डिमासा दालाइसा एबसुनि बाख्नाय हाबाफारि 2006 मायथाइखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइ बोसोर फोसावनायनि उनाव साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनो नांगौनि थाखाय गोब्राब खामानि मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो 2018 मायथाइखौ बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि मिशन फोसावनानै लाइमोन जौगानाय, आइजो जौगानाय आरो हारि समाज जौगानायनि हाबाफारिफोर मावबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेखौ बिथा खालामनानैनो चिरां जिल्लानि सिमा आनसलिक एबसुनि बेन्दोङाव थानाय डिमासा दालाइ एबसुआ फैबाय थानाय मेट्रिक आनजाद होगिरि फरायसाफोरनि न' हाबनानै थुलुंगाखां बोसोनफोर होनाय हाबाफारिजों लोगोसे नखराव फरायनो खाबु गैयै फरायसाफोरखौ नोजोर बोनानै आइसारा गामिनि जोंसार नार्जारि आरो फाथाबारि गोजोनपुरि गामिनि बिमा बिफा गैजायै मैखोम नार्जारिनो टेबोल आरो सियार अनसुंथाइ होनायजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसाफोरनो खाथा कलम राननानै होनाय जायो। डिमासा दालाइसा एबसुनि मावथि बिथांमोनहा डिमासा दालाइ बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जोंनि ओनसोलाव जोंनि फैबाय थानाय फेब्रुवारियाव मेट्रिक केन्डिडेट मेट्रिक होगिरि गथ'साफोरनि न' हाबनाय जादों। बे न' हाबनायाव जोङो गोबां फरायसाफोरनि न'आव जोङो थांनानै नुबाय फरायनाय सुबिदा गैया। सोरबा बिसिनायाव फरायो, बिसिनायाव फरायखांनानै उन्दुनोसै समाव लेखाखौ साइडआव दोननानै उन्दुनाय जायो। दा बेखौ नुनानै जोङो डिमासा दालाइ बर' फरायसा आफादा मोनसे गोसोआव जोबोद खामखांदों। बेनिखायनो जोङो बिबायबायनानै जोङो थाइफा थाइनै मोननानै जोङो दिनै नैबे फंबायनि न'आव जोङो सियार गंसे आरो टेबोल गंसे फरायनो थाखाय लाबोदों। दा बेखायनो जोङो दिनै आरो बे न'खरावल' नङा, जोङो गंनैसो न'खर होबोनाय जाबाय आरो जोङो माखासे न'खराव आरो भिजिट खालामबावगोन। जोंनि डिमासा ओनसोलाव 150 जनमान फरायसाफोर दङ। बे न'खराव जों हाबगोन। जोङो डिमासा दालाइ बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो न' हाबनायनि गुबै थांखिया बेनो। फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव जोंनि डिमासानि ओनसोलनि माखासे फरायसाफ्रा एगजाम होनो थांगासिनो दं। दा बेखौ लानानैनो जोङो न'आव भिजिट खालामनाया बेनो, खै घन्टा फरायदों आरो मा लेसना जोबखो फरायसाफोरना, आरो जोब्बायब्ला फुङाव खै घन्टा, मोनाबिलियाव खै घन्टा आरो सानजौफुआव खै घन्टा, बेखौ आरो न'नि थासारिया मा रोखोम, बेखौ जोङो लानानै हाबनाय जादों। आरो मोनसे गुबै थांखिया बेखौ जोङो लाफादों, बिसोरो एगजाम हैनोसै समाव बिसोरो जिरायथारनांगोन 3 घन्टा। नाथाय बे 3 घन्टायाव बिसोरो जिरायनायाव बिसोरनि मेगना माबा मोनसे प्रब्लेम दं नामा, जुदि मेगनफ्रा प्रब्लेम दङब्ला दानो जुदि मेडिकेलाव टेस्ट खालामोबा बिसोरनि थाखाय मोजां जाहैगोन। बेखौ लानानै जोङो सोंनाय माखासे फिननाय लादों बिमा बिफानाव। दा जों हाबनायाव गोबां बिमा बिफाया जोंखौ मोजां मोनदों आरो जोंखौ साबायखर हरदों। दा बेखौनो आङो फंनैसो बुंहरनो सानदों। फरायसाफोरखौ जोङो अरायबो गोसो थुलुंगा होबाय थायो मेल मिटिङाव, आरो जोङो अरायबो हास्थायो बिसिनि आगानसे दावगानायखौ। जोनोमगिरि बिमा बिफाजों लोगोसे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिसिनि आगानसे दावगानायखौ जों नेनानै दङ। बिसोरो मोजां फरायोब्लासो समाजाव मोजां थासारि सोमजिगोन। गाव मोजां पास जायोब्ला बिमा बिफाया मोजां मोनगोन आरो गामिनि मोजां मोनगोन। गाव मोजां पास जानानै गाव मोजां लेखा फराया रोंनानै समाजाव बिबान लानांगोन, हारिनि मोजां खामानि मावनांगोन। जों बेखौनो अरायबो आसा खालामो दुलाराय बर' फरायसा हिसाबै। दा बेनिखायनो जोङो गोबां न'खराव हाबबावगोन। दिनै जोङो 150 जनमान दङ जोंनि आखायाव डिमासानि ओनसोलाव। दा जोङो हाबगोन, माखासेल' हाबनाय जादों दासिमाव। 60 जन 60 सा फरायसाफोरनि न'आव हाबनाय जाबाय आरो गोबां दंबावो, जोङो हाबगोन। दा बेखिनियानो आंनि बुंनांगौआ। जाय क्लास 10आव फरायबाय थानाय गथ'फोर बिसोर न'आव थांनानै माखासे गथ'फोरनि सुबिदाखौ लानानै बिथांमोना गोबां खबर खालामो। गिबियावनो आङो नोंथांमोननिसिम बेलासि समनि गोजोननायखौ जासिहरबाय। नोंथांमोना जिहेथु जोंनि बे डिमासा इउनिटनि सिङाव थानाय फाथाबारि गोजोनपुरि गामियाव फैनानै खौरां लाफैनायनि थाखाय। दा बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंनो लुबैदों, जिहेथु जोंनि डिमासा इउनिट एबसुआ जे हाबाफारिखौ लानानै दिनै माने जोंनि फैबाय थानाय 2025 मायथाइनि फेब्रुवारियाव जानो गोनां जिहेतु मेट्रिक आनजाद, दा बे आनजादखौ
मोजाङैनो जाहाथे उथ्रिसारनो हायो बिनि थाखाय जे हाबाफारि लानानै दिनै माने फरायसाफोरनि न'खर न'खर गिदिंनानै जे खौरां लागासिनो दङ। दा बिनि गेजेरजों आङो बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। जिहेतु बिथांमोना न'खर न'खर नायदिंनायनि गेजेरजों दिनै गोबां फरायसाफोरनि माखासे सुबिदा उसुबिदाखौ बिथांमोना मिथिनो मोनदों आरो लोगोसेयै गारजेनफोरजोंबो सावरायनानै बिमा बिफाया माबायदि जोथोन लादों बेखौबो मिथिनो मोननाय जादों। दा बेनि गेजेरजों दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाहैबाय माखासे न'खरफोरनि जिहेतु जोंनि फरायसाफोरा जिबायदि फरायनायाव मोननांगौ सुबिदाफोर दङमोन दा बैफोर गैयियाव मोजाङै हयथ' स्टाडि खालामनो हायाखै। जेरैहाय जि न'खराव नोंथांमोना दा खौरां लाफैदों दा बेवहाय डिमासा इउनिट एबसुनिफ्राय आंखौबो खावलायहरनाय हिसाबै आंबो फैनाय जादोंमोन। दा नायनानै नुफैबाय सोब दुखुनांथाव बाथ्रा जिहेतु सासे जोंहा फंबाया देग्लाय मेट्रिक आनजाद होगोन। दा बेवहाय नायनानै नुबाय माने बिनो फरायनो थाखाय टेबोलानो गैया। जिहेतु माने बिजाबखौ दोननानै एबा जिरायनानै जेरैबायदि फरायनांगौमोन गोसो बायदि दा बेखौ मोननो हायाखैमोन। दा बे उसुबिदाखौ नुनानै बिथांमोना जिहेतु दिनै टेबोल गंसे ओमफ्राय सियार गंसे लाबोना होफैबाय। दा बिनि थाखाय आङो फाथाबारि ओनसोलनि जानानै डिमासा इउनिट एबसुखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो लोगोसेयै आसा खालामदों आरो बिथांमोना गोबां हेफाजाब होलांबावगोन आरो बिसिनि हेफाजाबजों जाहाथे फैबाय थानाय मेट्रिक आनजादाव जोंनि फरायसाफ्रा मोजां नम्बर लानानै मोजाङै जाहाथे उथ्रिसारनो हायो आरो इयुनाव सासे गिदिर मानसि जाहैनो हायो आं बेखौनो आसा खालामनाय जाबाय। मैखुन नार्जारि गामि फाथाबारि गोजोनपुरि। नोंनि न'खरावहाय दिनै सारमोना फैनानै खबर लाफैनायखौ नुदों। दा बेनि गेजेरावहाय सारमोना नोंनो टेबोल गंसे सियार गंसे होदों बेखौ नोंथाङा माबायदि मोनदों? मोजां मोनदों। मोजां मोनदों। मा क्लासाव फरायो नोङो? क्लास 10। नोंनि आइया मा खालामो? दा हजों बेंगालराव दंहैसै। आफायालाय? बाबाया ओरैनो गोदाव सोरावसो दा। नों बबे स्कुलाव फरायो? फाथाबारि हाइ स्कुलाव। माजों थांबाय? साइकेलजों। दा नोंनि न'खराव सोर सोर दंबावो? जोंनि न'खराव जों बिदा बिनानाव सानै हौवा आबै। दा सारमोनखौ माबायदि धन्यबाद होगोन? गोसो सिंनिफ्राय धन्यबाद। फैबाय थानाय बे मेट्रिक आनजादाव नोङो माबायदि फरायगोन? मोजां पास जाजानो लुबैदों। खै घन्टा फरायो? 2 घन्टा गाहाम फरायनाय जादों। एबारनिफ्राय नै रासिन फरायनाय जानोसै। दाखालिनि स्टेट टेस्ट माबायाव एगजामाव बेसेबां मार्कस मोननो हायामोन? 100 बेसेबांथाय बावबाय बेखौ।